कन्टेसरा इजेना होनदों जे आइसि डिसि फोरबो फैनानै दं नोंसोरो फैदो माबा गसाइगाव थानायावहाय नोंसोरखौ नेनानै दं आंबो दं होननानै लिंहरनायखाय जों जयै फैदो। ओमफ्राय दा मा जाखो? दा हनै आइसिबो गैया ओमफ्राय एजेन्टफोरबो गैया। दिनै नोंसोरनि फैनायनि थांखिया मा? बेनो जे बिसोरो मानि थाखाय लिंहरदों जों बेखौबो मिथिया नाथाय माबाया एजेन्टआ बुंदोंमोन जे सुक्रुबाराव नोंसोरो आंनि फिल्डआवहाय मिटिं जागोन बेवहाय जोङो गिदिर गिदिर मानसिफोरखौ लिंहरगोन होनदोंमोन नाथाय एजेन्टआ फुङावनो खारखुमानानै दा जोंखौ उल्था नै बावसो लिंहरबाय गसाइगाव थानावसो दा बाव फैबाय रावबो गैया दा आइसिबो गैया। मानसिफ्राथ' बुरजा बुरजा मोननांगौ आंना 50,000ल'। साबेसेनि? बहाय जों गोबां दंथारो 900 जन फैदों जोङो दा बाजारावबो दं। ओमफ्राय 460 थाखा आंना माबा जायाखै दा जोंथ' फैसा बिसोरो खुगाजोंबो बुंदों अक्ट'बराव सिल बुदों होननानै बुंदों अब्लाबो खांदों अब्लाबो जों हरदों आयौ बेखौ फैसाफोरखौ जों उनाव बे फैसाफोरखौ जुदि सिल बुदोंब्ला जोङो उनाव मोनगोन ना मोना सिन्था दाजा जोंना न'आवनो थाखा दंखायो होननायखाय जों हरदों। ओमफ्राय दाना बिनि गेजेरावबो न'आव थाखा दं होननानै आं फोथायाखैमोन नाथाय आङो 10,000 लन लायदों बे 10,000 लायनायाव बिसोरो बस्ता गुफुरावहाय माबा फैसा 500 नोटा बस्ता बे 10 केजि जानायाव आधा बस्ता दं ओमफ्राय बे फैसाखौ आं नुदों ओमफ्राय बिसोरो आंखौ 10,000 होनानै नै गावसोरजों एजेन्टजों माबा सुरेन नार्जारि एजेन्टजों ओरै गोदोना गोबाना फट' खेबनानै आंखौ हरदों ओमफ्राय बेखौ आं नायदों नाम्बाराव माबा कन्डिसननि नाम्बारावसो हरदों कन्डिसन एजेन्ट कन्डिसन नार्जारिनियाव ओमफ्राय बियो हरदो होनबाय ओमफ्राय आंनो हरदों। जोङो फुंबाबो मोनाबाबो बाव नेनोसै सार। बबे जायगायाव? बेयावनो गसाइगाव थानावनो जोंखौ फिदिंगासिनो दं एजेन्टफ्रा। जोंनो हगारनांगोन जों पाब्लिकनि थाखा पाब्लिकआ आदाय खालामगोन जों बिनि हा हु जेराव हा हु दं बेखौ जोङो लिरनानै सिज खालामनो मानसिखौ फुटपाथाव लाबोनो मानो होनोबा जोंनि थाखाजोंनो बिसोरो ओरैबायदि डलार खामायगासिनो दं आरो गिर्जायावबो ओरै 50,000 60,000 दान होयो बियो जोंनि गिर्जायावनो ओमफ्राय जोंखौ ओरैबायदि नासयो नोंसोर थाखा होयैफ्रा ओंखाम मोनजाया होननानै नारखारलाबायो। आं फादारनि सिगाङावबो बुंनो हायो सैतानसो बियो कन्टेसरा संसारनि मानसिनि जिउखौ जाजोब्बाय आरो आंखौ मैया मा बुंदों नोंसोर मा भाइरेल खालामनो नोंसिनि निउसखौ आं गासैजोबनो हायो आं मिडियाखौबो बायनो हायो होनलाबायबाय आरो आंखौ खर' गाज्रि होनदों आरो हनै गावनि फिसालाया आंखौ सिखा लानानै दाननो होसोदों टट' बोनायनि आं रागा जोंबा टट'बो बोयो नाथाय आं नंगौखौ बुङो आं देग मेगनजों नुदों बे चेक होफैनायाव चेक होनाया सिङाव होदों नाथाय आंखौ सैमा फाग्लि बादि बिसोर मिनिदों दख'ना गिजि गाननानै आं थाना दरखंआव थादों। टटेलै बियो आंनो खोन्थादों सानसेयाव जोङो 7 लाख थाखा उठायो बै 10 लाख 20 लाख मोननांगौआनो जेबो खालामाखै नों 50,000 थाखा मोननाया मा खालामनो हानो अबिनाशानो आंनिखौ 35 लाख जादों अब्ला नोङो दिनै आङो 35 लाख मोननांगौखौनो गावाखै नों मा 50,000खौ बिनो फैदों होननानै आंखौ धमखि होदों बियो। औ कन्डिसना पासबुक अरिजिनाल नङाबा आंखौ दा हमफै होनहरदों अबिनाशा। सराइबिलनि आइसिया दायित्थ' लाला सिगां होनदोंमोन बिसिनि पासबुक अरिजिनालखौ ओमफ्राय बियो इउक' बेंकआव दोनो होनदों इउक' बेंकनि रिसिप्टल' बख'नानै होफैदो पाब्लिकआबो फोथायगोन जोंबो फोथायगोन होनदोंमोन नाथाय नैबे बिसोरो 5 लाख होदों होननायनिफ्रायनो आइसिया दा बिसोरजोंल' लोगो माबा नै हाब्रुबिलियाव दं गंसे ओमफ्राय बिनि मेन न'आ माबायावहाय मजाथियाव सिनायजोबो।